खुलुमबाय आंनि मुङा मिजिं सोरां बसुमतारी आं दि इउके प्रडाक्शननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ शुटिं खालामनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामो नोंथांमोना बे फैनो गोनां मेथाइखौ माने मिउजिक भिडिअखौ अनसायगोन होननानै। मेथाइनि नामा जाबाय जानजि सेरेरे। सोर सोर फाव खालामदों बेयाव हिरामनि बर' आरो आं। सोर डिरेक्सन होदों? डिरेक्सनखौ दशरथ बर' होदों। अमा राजा जायखौ बुङो। सोर सोर मेथाइ खनदों बेयाव? मेथाइ खननाया देरहासार नार्जारी आरो लसिता ब्रह्म। माबायदि मोनदों फाव खालामनानै? फाव खालामना जोबोर मोजां मोनदों। कनसेप्टआ जोबोर इन्टारेस्टिं आरो माने एसे कमेडि दंदेरो आरो रमान्टिकजों लोगोसे। बेखौ सानबासोनि उनाव नुनो मोनगोन आरो माने बोथोराबो गैला नालाय बेनि थाखायनो जेसेबां हायो एसेबां बिथांमोना जोबोर नाजादों। रायजोफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरा अननानै बे मिउजिक भिडिअखौ अनसायबानो जाबाय आरो जाहाथे जोंनि मेहनत खालामनाया माने एसेबाबो माने फिथाइखौ नुनो मोनगोन बेखौ आसा खालामो। आगोलाव बेबायदि मिउजिक भिडिअ बैसागु बा बे बोसोराव मोनबेसे फैखो? बे बोसोराव आंनिया मोनथाम फैबाय। फागुन आरो मोनसेया जाबाय खामनि सोदोब। बे जाबाय मोनसे खामनि सोदोबा जाबाय सुदेम फिल्म प्रडाक्सनाव आरो फागुना जाबाय बिशिष्ट बर' अफिसियेल होननाय मोनसे चेनेलाव आरो बे थार्ड आरो फैगोनाव मोनसे दंबावो बेखौ टाइमजों लोगोसे नायनोसै टाइम मोनस्लाबबा बानायनोसै। बेसेबांसो बेबायदि मिउजिक भिडिअ खालामखो? आं 12-जिनैथा खालामबाय। ओं सिनेमा आं खालामथ'वाखै। सर्ट भिडिअ एसे माने भाइरेल जादों आरो भाइरेल माने गोबां भिउस लाबोनो हादों। बे जाबाय बावदागुमै पार्ट 1 आरो पार्ट 2। आंनि मुङा हिरामनि बर'। नोंथांखौ मिउजिक भिडिअ बानायनाय नुनो मोन्दों, माबायदि मोन्दों? मोजां मोन्दों आरो नोंथांमोनाबो मोजां मोनगोन होननानै मिजिंथियो। बैसागु नामा बेयो? बैसागु सं। बे बोसोराव नोंथांनि बेनो गिबि नामा भिडिअआ? बे बोसोराव औ बेनो गिबि नङा नैथि एबार सेकेन्ड। मा फिल्म बा मा एलबाम बानायबोखो? मा मिउजिक भिडिअ? बिदिनो आगोलाव मा खालामदोंमोन? मा मेथाइआव? मेथाइयाना बेखौ सुदेम फिल्म प्रडाक्सनाव हगारनाय जादों। रायजो राजा नोंथांमोना गासैखौबो नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया जानजि सेरेरे संनि नामा। माबायदि मोन्दों बेवहाय? मोजां मोन्दों, बाहागो लानानै मोजां मोन्दों आङो। रायजो राजाफोरखौ माबायदि अनसायनो लुगैदों? गासिबो रायजो राजा नोंथांमोना जोंखौ अनसायगोन होननानै मिजिंथियो। मिजिं सोरां बर'। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।